deh, normal stand. Bu. Oke, Sarah mabaफोर बुंनो नागिरदोंमोन? जिरायगासिनो। नोंसोरो ओरै खालाम। जायगायावनो जिराय गावबा गाव जायगायावनो। सेन्डाला गोजानाव दोन, गेजेराव सोर सेन्डाल दोनदो? नोंसोरो दाबो ओरै खालाम। सोरनिमानि जुदि खरिखौ मोनदोंबा खोन्था जेबो नङा खोन्थानायालाय माथो लाग्राबो थायो नालाय सोरबा गारदो नामा मोननानै सोरबा गारदो नोंसोरनि गारदो भुल खिन्थु इयो लाइफनि गारनि नोंसोरनि गारनि भुल जाबाय दे गसं सोरबा मोनदोंबाबो दा मानसि सिगाङाव होनो बोरैबा मोनदोंबाबो आन्दोआवबाबो हो मिथिदों ना सोरबा लादोंब्लाबो आन्दोआव हो सिगाङाव होनो बोरैबा मोनदोंबाबो मानसि सिगाङाव